हाबना देखायनोसै फुजा होगासिनो दं नै दंफांनि न' दंमोन बेयाव दंफांनि मन्दिर बे दंफांनि मन्दिरावनो अनुमान 1906 मायथाइनिफ्राय बियो जयग होबोबाय थादों गेस्ट हाउसनि ओरैथिंजाय आरोना जोंहा दिनै बिबार बावगासिनो एसे देखायनोसै बेनि एरिया आरोना फबनाय जायगानि एरिया बेयाव न' मोनसे दङ आं दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों ओंखायनो एसे आं ब्लग भिडिअ बानाय नालाय इउटुबाव हगारगोन आं हेलौ लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर आं दिनै काजिगावआव दंफैयो दिनै जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि थैनाय सान दा आं नैबे माबायावहाय बे थैनाय सानावहाय बाहागो लाफैदों आरो दा आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायगोन आंबो फार्स्ट टाइम फैदों लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम जाय नोंथांमोनहा फैफेराखै अन्नानै नैबे भिडिअखौ नाय जोंहा आंजों लोगोसे दं आयं सुक्राचार्य आरो जोंहा नै ओरै सारमोन दङ आरोना दे आयं एसे खोन्थादो नैबे गोजोननाय थाबाय आं फंनैसो फोरमायनो मोननायनि थाखाय नैबे फार्स्ट डेट कालिचरन गुरुदेबनि फार्स्ट ओरै नायनानै होन दा जोङो बे फार्स्ट गेटआवनो दंफैयो उनावहाय जोङो हाबलांनानै जयग थयग होनांगौ आरो मेल दं बे मेलाव बाहागो लागोन दा बेनो लोगोफोर फार्स्ट गेट बियो ओमफ्राय जोंहा सेकेन्ड गेट दंबावो आरो ओमफ्राय जोङो नै आयंजों आंजों लोगोसे दतमानिफ्राय साबेसे फैदोंमोनला आयं जों 8 जन आच्छा जों गासै 8 जन फैदों दतमानिफ्राय आरो गोबां जायगानिफ्राय गोजान जायगानिफ्राय फैयोना आयं बेवहाय फैजोबो उदालगुरि गलाघाट गासिबो सनितपुरनिफ्राय फैगोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आं सिङाव हाबना देखायनोसै लोगोफोर आं दा सिङाव हाबफैबाय जोंहा नैबेयो गेस्ट हाउस जाहैबाय लोगोफोर दा नै मिटिं जागासिनो दङ लोगोफोर जोंहा नै दा नैबावहाय मिटिं जानो नागिरदों लोगोफोर नै ओमफ्राय लोगोफोर जोंहा नै नैबावहाय गुरुदेब कालिचरननि मुसुखा दङ हाबना देखायनोसै फुजा होगासिनो दं नै गुरुदेब कालिचरन ब्रह्म नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो हादे आरो दंबावो माखासे देखायनांगौ जोंहा नैबे मुसुखानि ओरै खाथियाव मन्दिर दङ आरोना बेवहाय जोंहा माने जयग होगासिनो दङ आं एसे सिङाव हाबनानै देखायहैनि दे आलासिफोर गोजाननिफ्राय फैनाय आलासिफोर एसे नै आयंआ दै सान्थि सारना होबाय दे माबा आयं माबाफोर बुंनो नामा बेखौनो बुङो दे गोजोननाय थाबाय जोंहा जयग होगासिनो आरो लोगोफोर आंबो दा सिन्दुर थुजानोसै आयंजों सिन्दुर थुजानोसै आं भिडिअ खालामदों आयं दे लोगोफोर आङो दा माने आलासिफोरखौ एसे देखायनो नागिरदों आरो नै आयं उदालगुरिनिफ्राय आच्छा दे बिराद गोजाननिफ्राय फैदों दे नोंसोरबो ना दे ओमफ्राय नैबे आयंआ आच्छा दे आयंनिसिम बिराद गोजोननाय थाबाय बिदिनो नायबानो माने गोजोननाय मोनो आरो भिडिअ नायगिरिफोर लोगो मोनोबा आयं मा आयंआबो अबेनि उदालगुरिनि आच्छा आं नोंखौ खाथिनिसो नंदों आलदा नंदों आरो आयं खाथिनि नंदों आरो रायलायनायाबो स्पस्ट नालाय दे आयं
आदसा बिसि गोबावसो ओमफ्राय आयंमोना बावा नङा औ बेवहाय फैनाया दा औ बासजों फैदों लासै सालायबोदों सिलद्रिखाराव नांनानै बेसेसो टाइमाव माबा ओंखारबोनाय आयंमोना 2टा मोनानि 2टा औ आंना रुमु ब्रह्म बेनोखा आङो क'क्राझारनिसो माबानि दतमानि आं नैबे मन्दिरनि बागै एसे आयंनाव सोंनो नागिरदों जाहाथे नोंथांमोनाबो मिन्थियो आयं खोन्थादो दे नैबे जोंहा गुरुदेब कलेज थाबाय आं गुरुदेब आफानि मन्दिरनि सोमोन्दै फंनैसो बुंनो मोननायनि थाखाय गुरुदेब कालीचरण आफाया गोदोहाय दंफांनि न' दंमोन बेयाव दंफांनि मन्दिर बे दंफांनि मन्दिरावनो अनुमान 1906 मायथाइनिफ्राय बियो जयग' होबोबाय थादों दा बे आफायाथ' सोरगोआरि जालांबाय 1938 आव दा बिनि सोमोन्दै बे मन्दिरखौ सिफायनानै दा आरकेटि मन्दिर लुनानै होनो नागिरदों गभर्नमेन्टआ ना आसाम गभर्नमेन्टआ बड'लेण्ड गभर्नमेन्टआ बेखौ बानायना होगोन दा सिगां नैबेबायदि नङामोन आरो दा नै गभर्नमेन्टनिफ्राय माने फाखानि लुनानै होबाय आरो RCC लोगोफोर आङो दा नैबे आयंमोननि न'आव दंफैयो आयं नोंनि नामखौ एसे खोन्थाहरदो दे आंनि नामा मन'हर ब्रह्म नामा प्रबोध चन्द्र ब्रह्म आदसा ओमफ्राय आयंआ गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि मा जायो बिमायं फिसा आदसा औ बिनिफ्राय आयं बिस्रा बे गुरुदेब कालीचरण ब्रह्ममोनहा बिदा फंबाय साबेसेमोन साथाम ना साब्रै ना फिसालाफोरा साथाम नङा माने गुरुदेब कालीचरणहा बिदा फंबाय दंना गैया हारसिं बेखौसो सोंदोंमोन नालाय हारसिंल'खाना बे ओमफ्राय फिसालाफ्रा साथाम आदसा ओमफ्राय बिसोर फिसालाफ्राथ' नैबे गामियाव थाला बबे थायो सादोंमोन बिजौ थैखाबाय ओजों बाक्सायाव सानै दं बाक्सायाव सानै थायो बिसोरबो थैजोब्बाय गैला औ नामखौ मिथियोबा खोन्थादो दे बे देरसिन फिसाला देरसिननि नामखौ देबेन चन्द्र ब्रह्म ओमफ्राय सेकेन्डआ ओमफ्राय माबा कनक ओमफ्राय आरो चन्द्र दुइसिनि नामा चन्द्र चन्द्र आदसा ओमफ्राय आयं बे गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि न' बिथायाव बहायमोन बिथांनि बे मावनो बे दा मन्दिर माने बेनो आरो दा देखायहैगोन आं लोगोफोर बिनिफ्राय दा आयं गोजोननाय थाबाय नोंनिसिम खोन्थानायनि थाखाय आरो दा लोगोफोर नोंथांमोनहाबो एसेबाबो मिथिबाय आरो ना ओमफ्राय नै आयंमोननि न'खौ एसे देखायनोसै मालाय बिल्डिं लुनो नागिरबावबायसो आयंमोनहा माहाजोनथारदां दे जाबाय आयं आयंआ आङो पस्ट अफिसाव मावोमोन खिन्थु बाबु मावो दा फिसालाया मावो आदसा नोंनि जायगायाव फिसाला मोनबाय ना मोनाखै दाबो आंनि माबाबो मावगासिनो दं बियो नोंनि जायगायाव आदसा आहाबो देहा उदैया ना दे मोजाङानो आयं दे गोदोहाय गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि हा बिथाया माने नैबे गासिबोमोन आरोना आरो नै गुरुदाम नैबेखौ गुरुदाम होनो ना आयं आंबो मिथिया नालाय गुरुदाम होनो लोगोफोर बेनि ओरै मन्दिरनि ओरैथिंबो माने नैबे बेफोर गासिबो गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि बिथामोन आरोना गोदोसोमोन खिन्थु दा माने दस्राफोरनि न' जाजोब्बाय लोगोफोर जोंहा नै मिटिं जाग्रा जायगाया बेनिफ्राय नै फुरा बुंजोबखाबाय आरोना ओरै नै फंबायमोन दङ फंबायमोनहा अबे स्कुलनि खोन्थादो मा सिरि खरा होन खोनायासै गुरुदेब कालीचरण ब्रह्म गुरुदेब कालीचरण ब्रह्म एकाडेमि आदसा ओमफ्राय फंबायमोनहा नै फुरा बेसेबां क्लास फरायो क्लास 8 ओमफ्राय नोंस्रा
क्लास 10 आच्छा खालमासि मेट्रिक होगोन ना दे ओमफ्राय नैथिं बिराद बुरजा माथो बिसिना स्टुडेन्टफ्रा आरो नै जोंहा ओरैथिं आलासिफोर दङ बिराद बुरजा दङ नोंथांमोननो गेस्ट हाउसआवहाय आलासि जिरायग्रा हाउसआवहाय माने हाबनानै एसे देखायहैनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बेनो जाहैबाय गेस्ट हाउस लोगोफोर जाहानि ओरैसे आलासिफोर दङ बबेनि मिथिला आलासिफोरा ओमफ्राय आरो ओरैथिं एसे हाबना देखायनोसैलाय आच्छा नै जोंहा सिख्लाफ्रा तरमुज हागासिनो दङ बरिया बे गामिनिनोखा ना एसिस्टेन्ट मोना आच्छा औ आयंमोना औ आं दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों ओंखायनो एसे औ आं ब्लग भिडिअ बानायो नालाय इउटुबाव हगारगोन आं लोगोफोर आङो दा माने गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौहाय फबनाय जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर नै बे मन्दिरा नै बैनो दहाय आं भिडिअ बानायबोबाय थानाया ओमफ्राय बे फबनाय जायगाया हौ बेयावहाय बिराद गोजानाव आरो दा आं बेवहायनो थांनानै नोंथांमोननो देखायहैनो नागिरदों दा लामायाबो बिराद गोजान आरो थांबाय थानोसै लोगोफोर आङो दा फबनाय जायगायाव सफैबाय बेनिफ्राय जोंना उरखाव सारा फाउन्डेसन स्टोन बेखेवनो नागिरदोंमोन आरो ओम सरासर ब्रह्मणि जय ओम सरासर ब्रह्मणि जय ओम शांति ओम शांति ओम शांति ओम नै एसे देखायनोसै दे नोंथांमोननो ओरैथिं सिखा दं जाहाथे नै बिबार बावगासिनो एसे देखायनोसै बेनि एरिया आरो ना फबनाय जायगानि एरिया बेयाव न' मोनसे दङ बे दैनि मुङा जाहैबाय सृष्टिनो लोगोफोर सृष्टि दै दा बिनि खाथियावनो आरो जोंहा नैबे जाहैबाय सेकेन्ड गेट जाहैबाय दहाय आं सिगाङाव होनदोंमोन ना बेनो आरो बेजोंबो हाबजायो नै लामाया बेजोंबो दा बोथोराबो बिराद गरम बिनिफ्राय लोगोफोर आंखौथ' नैबेयावहाय बे प्रग्राम जानायाव रावबो सिनाया अब्लाबो आं भिडिअ बानायबाय माने लाजिनानै जेबो लाब गैया आरोना भिडिअ बानायनांगौबा बानायथारनांगौ जेखि जादोला नोंखौ सिनायाबाबो सिनायहोनांगौ आरो जोंहा दायो माने मिटिङा जागासिनो दं ओमफ्राय आं नोंथांमोननो नैबेखौ देखायनो बावदों आरोना नैबेबो बिराद मोजां नैबे गेस्ट हाउसनि ओरैथिंजाय आरोना बिराद बरिया बार नाङो बेयाव एसे बिराद बार थान्दा नांगोन आरोना बेवहाय ओंखायनो जिरायगासिनो दं नै आलासिफोरा ओरैबायदि बार थान्दा नाङो ओंखायनो बेवहायसो दंफैजोबो मानसिफ्रा नै बिफां फांसे दङ बेवहायसो थान्दा बारा स्रो ओंखायनो बेयाव होसोबोदों आरोना मानसिफ्रा नोंथांमोननिखौ देखायनाय जायाखैना ओमफ्राय ओंखाम जानाय जायगा आरोना बे एसे सिङाव हाबना देखायलांदों खोमसि जाबाय आच्छा नै ओंखाम जानाया बिराद मोजां जादों आरोना एसे देखायबाय आंबो ओंखाम जाखांबाय आरो दा आं एसे देखायदों आरोना माने मा ओंख्रि एसे सोहैना बागाव आदामोन मा ओंख्रि एसे देखायसै दालि लाब्रा आसार बिसोरबो बेनोसै ओमफ्राय नै जोंना काजिगावनि सिख्लाफ्रा मानो खोबथेनांगौ लाजिनाङा सिख्लाफ्रा दंबावो ना मेरला आच्छा लाजिनाङा दे बयबो मिथिखायो आरो बिथाङा जोंनि बयनिबो आंगो बिथांखौ दिनैनि बे गेवलां मेलखौ थोंजोङै बेखेवनानै होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों ओम लोगोफोर जों खोनायोल'मोन गुरुदेब कालिचरन होननानै दिनै दा माने जायगायावनो फैनानै
माने काजिगावआव फैनानै भिडिअ खालामफैनो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आरोना दा नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोनाबो नुनो मोनबाय गुरुदेब कालिचरना अबे जायगायावहाय जोनोम जादोंमोन बिनिफ्राय अबे जायगायावहाय फार्स्ट गिबि खेब ब्रह्म धोरोमनि थाखाय माबा खालामजेनदोंमोन बिनिफ्राय गुरुदेब कालिचरन ब्रह्मखौ फबनाय जायगा थैनाय बडिखौ फबनाय जायगा बेखौबो नोंथांमोना नुनो हाबाय दा नोंथांमोनहा माबायदि मोनखो दिनैनि भिडिअखौ अननानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय बिनिफ्राय जाय गोदान अननानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय चेनेलखौहाय दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय आरोना दा जाथ'बाय दा जोंहा माने मिटिं जागासिनो दङ मिटिंखौथ' खोनासंनांगौमोन दा दसे थाना खोनासंहैसै आं भिडिअखौ फोजोबफैग्रोनाय जाबाय आरो दा लास्टआवहाय बेखौनो बुंनो सानबाय बिथाङा सासे ब्रह्म धोरोम फोसावगिरिमोन आरोना दा बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय